तो हेलो लोगोफोर गुड इभिनिं टु यु अल लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय लोगोफोर तो नोंथांमोना आंनि चेनेलखौ मोजां मोनग्राबा लाइक शेयर साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर भिडिअखौ नायनायनि सिगां लोगोफोर नोंथांमोना लाइक शेयर साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर तो लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि थाखाय मा भिडिअ लाबोदों लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै एसेबा बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर नैबे गथ'आ जे जायनाखि नोंथांमोना थाम्बनेलाव नुदों बिथाङा माने गोमानानै दङ बिथाङा गोबाव समनिफ्रायनो गोमानानै दङ बिथाङा दासिमबो फैफिननो रोङाखै आरो मोनफिननाय जायाखै बिथांखौ तो लोगोफोर नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय नोंथांमोना जेरावखि नुवा मानो बेखौ माने होखानाय थाम्बनेल नाम्बाराव थाम्बनेलनि नाम्बार आरो बे फट'नि नाम्बाराव माने फट'आव होनाय नाम्बार जे भिडिअ होनाय नाम्बारखौ माने बेवहाय फन बुनानै नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरोना तो नोंथांमोननि थाखाय माने भिडिअखौ खालामनाय जाबाय लोगोफोर खालामा सानबाबो खालामनांगौ जायो लोगोफोर मानो होननानै बुङोबा माने गोसोआ सुखुआ आरोना माने जोंनि बर' हारियाव बेफोरबायदिनो गोबां सासेल' नङा सानै नङा साथाम नङा गोबां बेफोरबायदिनो गोमागासिनो माने बेफोरबायदिनो सोरबाया लांखार जायो सोरबाया आन्दायनानै थायो सोरबाया बेंगलर मुम्बाइआव बेफोरबायदि गोमानानै थायो नै बेफोरबायदि आरोना बेखायनो जों बर'जों बर' माने सापर्ट खालामलायनांगौ आरोना लोगोफोर तो अननानै नोंथांमोना माने सापर्ट खालामबानो जाबाय लोगोफोर जोंखौ माने जों भिडिअखौ ओरैनो बानाया लोगोफोर नोंथांमोननि थाखायसो बानायो आरो बै न'खरफोरनि थाखाय गोमाजानाय न'खरफोरनि थाखाय बानायनाय जायो आरोना तो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय माने दिनै भिडिअखौ लाबोनाय जादों तो नोंथांमोना अननानै बे होनाय थाम्बनेल नाम्बाराव खोन्थाहर आरोना जेरावखि नुवा मानो सोरबा सासेयाथ' नुथारगोन नंगौना नङा लोगोफोर जे बेखायनो आङो माने नोंथांमोनखौ खावलायहरबाय जे नोंथांमोना अननानै बर'जों बर' होननानै माने लाइक शेयर साबस्क्राइब खालाम आरो साबस्क्राइबखौथ' बाद हो नङा नोंथांमोननि गोसो बेयो माने लाइक शेयर खालामनो दाबाव आरोना लाइकआबो खालाम दाखालाम आं जेबो बुङा माने शेयारखौ खालामथार आरोना मानो होननानै बुङोबा बै सासेनिफ्राय बै सासेया नुहैनांगौ नङा लोगोफोर सासेनिफ्राय सासेया नुयोबासो माने सापर्ट खालामलायनाय बायदि जागोन सापर्ट खालामलायनाय जागोन नंगौना नङा सापर्ट खालामनाय बायदि नङा माने सापर्ट खालामनाय जागोन आरोना जोंखौ नङा लोगोफोर थ' बेखायनो नोंथांमोना अननानै सापर्ट खालाम जोंखौ थ' नैबे गोमानाय गथ'आ माने बबेयाव दङ दासिमबो माने फुल डिटेल्स गैया माने जेरावनिफ्राय गोमादों नैबेखौल' माने मिथियो आरोना थ' बबेयाव दङ दाबो मिथियाखै थ' बेखायनो नोंथांमोना अननानै जेरावखि नुवा मानो खोन्थाहरबानो जाबाय आरोना थ' नैबे गथ'आल' नङा गोबां बेफोरबायदिनो आंनि भिडिअफोराव नोंथांमोना नुखाबाय जानांगौ जे बेफोरबायदिनो गोमानाय भिडिअ सोर खारनाय मानाय भिडिअ नोंथांमोना गोबां नुयो थ' बेखायनो नोंथांमोना अननानै बर'जों बर' होननानै सापर्ट खालामलायनो नाजा आरोना थ' एसेनोसै लोगोफोर भिडिअ आंना बेफोरनो सर्ट बानायनो आं बेफोरबायदिनो सर्ट भिडिअ बानायो लोगोफोर नोंथांमोननो जास्ट खोन्थाहरनो थाखायल' आरोना नोंथांमोननो जे निउस हरनो थाखायल' नोंथांमोना जे बेफोरबायदिखौ नुनानै माने जोंनि फारसे खोन्थाहरनो हायो थ' बेनो आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालाम लोगोफोर जे आंबो बेफोरबायदिनो मोजां नोंथांमोननि थाखाय माने इम्परटेन्ट भिडिअफोरखौ माने हेल्पफुल भिडिअफोरखौ खालामनो हानाय बायदि आरोना थ' नोंथांमोना सापर्ट खालाम लोगोफोर नोंथांमोननि सापर्टआवसो आङो जौगानो हागोन थ' बेनो आरोना लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबाय थानायनि थाखाय नोंथांमोनखौ आं हाजार लाख हामबाय होयो आरोना थ' नोंथांमोननि सापर्टआवसो आं बेफोरबायदि माने एसे एनै जौगानो हायो नङा थ' बेनो आरोना लोगोफोर नोंथांमोनखौ जास्ट खावलायहरनाय जाबाय नैबे गथ'नि थाखाय माने आं